आइदै माइनाव बहा थांखो बे गथ'आलाय? हा बहाथ' ना गुरनाय आइ नों? मादै इरानिजों ना गुरहैदोंमोन आयै। मा जाबोखो आयै? जेबो जायाखै फिसा, आं खर' गिदिंनायसो मोनदों। नों खामानियाव थांनो हायाबा दा थांसै आयै, आं थांसै। नाङा आइ, बेफोर खामानियाव नों थांनो हानाय नङा। बेफोर खामानिखौ नों मावनो हानाय नङा। जेबो नङा आयै, आं हागोन दे। नाङा आइ नाङा। बे नों ना गुरना लाबोनायखौनो संहैदो थां फिसा। आयै, नों खामानियाव थांनो हायाबा दा थांसै, आं थांसै। आयै, मा जाखो? नों मा जाखो आयै? आयै, आयै, नों मा जाखो? आयै, मा जाखो नोंसोरलाय? आयै, माथो आयंआसो? मा जाखो माइनाव आयंआ? मा जाखो आयंआ? मा जाखोलै माइनाव आयंआ? नुलांथ' नोंसोर मा जाथायलै आयं? लासै मोजां हमथा आयं, मोजां हमथा। दे माइनाव, दे बिसिनाव फुना दोनथ'दो दे। लासै आयं, दे आयं, दे लासै। माइनाव, आं डाक्टर लाना फैयो, नों आयंखौ दसे नायथ' दे माइनाव दे। आयै, नों मानो बिदि जाखो? जोंहा दा गैला। नों आंखौ गारनानै थांनो दासान। जाम्बि बिदि देलाय नङा। मारै देलायनांगौ? र' जाम्बि आं देलाय होनि। जाम्बिया देलाय रोङा। बोरो आं देलाय होनि बोरो। बोरो ओरैनो दाव जाम्बिलाय। देलाय रोङा दाबो एसे गिदिर सिख्ला देरनानैबो। मेगना मोसिब। र' खाजोल फुना होनां। एसे गिदिर सिख्ला देरनानैबो दाबो देलायनानै लानो रोङा बिदिबालाय सोर सेंग्रायालाय नोंखौ फसायना लानानै थांनांगौ जाखो? आंहालाय माला बिबोनां मोननांगौ जाखो? देलायना जाम्बि दासो जादों दा। एबारलाय बेंक मेनेजार डाक्टार बबाव बारग'बावनो आंनि बिनानावजोंलाय नै आदा रिंदाव ओंखाम खुरबायमोन थ'दो। रैसुमै थां नोंसोर जाहैग्रोदो थां आं ओंखाम उखैनाय मोनाखै। आदा नों मानो दुखुआव थाबाय थायो? नों जोंहानाव थानानै गोजोननाय मोनाखै नामा? बिदि नङा रैसुमै आं आइ आरो बिनानावखौ बेसेबांबा गोजानाव गारनानै फैनायखाय आइ आरो बिनानावखौ आं गोसोखांबाय थायो।
आं नोंसोरखौ जेबो दुखु मोनाखै रैसुमै नों जेखियानो जा नों आंनि जाखाबाय आदा रिंदाव जारौ नैबे मुलिखौ लाय आंनि चेम्बाराव गैया नोङो गुबुन चेम्बारनिफ्राय लानानै फै जेबो जिंगासिनांगौ गैया नोंसाया दा थिगैनो दङ उनाव आंखौ उसुबिदा जाबा कल खालामफिनबानो जाबाय सार अ जोंहानि आइया मा जादों सार जारौ नोंहा जोबोद खाफाल मोजां भाग्य मोजां नोंसोरनि आइया जुदि हायाव गोलैयोमोनब्ला खैफोदाव गोलैगौमोन आरो बासायनो हानाया गोब्राब जागौमोन दा नोङो पेसेन्टखौ जेसेबां हायो फुरथि लाखिबाय थानो नाजा दे जारौ बिदिब्ला आं थांथ'नोसै उनाव आंखौ नांगौ जायोबा खबर हर जागोन दे सार हेल' रामसियारि नोंथां अ बसुमतारी नोंथां अ माब्रै अ नोंथांनाव आं फंनैसो खोथासो सोंनो सानदोंमोन अ आंनाव सासे गथ' दंफैयो मोजां गथ' इन्टेलिजेन्ट गथ' दङ बिनि थाखाय नोंथांनि कम्पानियाव माबा मोनसे सिटफोर दङ नामा आंनोथ' बेबायदि रोंखा राखा गथ' मोनबा जोबोद मोजांसो अ नंगौ नामा फैगौ 2 अक्ट'निफ्राय थिनहरब्लानो जाबाय अ दे जागोन दे नोंथां साबायखर नोंथां रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथां गोजोन्थों नोंथां गोजोन्थों जागोन दे जागोन सोरनि फनमोन पापा अ आङो आंनि लोगो रामसियारिनाव फन हरदोंमोन आं फिसा आङो रिंदावनि थाखाय फन हरदोंमोन आं फिसा मा आदा रिंदावआ साख्रि मोनबाय नामा औ आंनि लोगोनि कम्पानियावनो बेखौ आं थि खालामनाय जाबाय फिसा फैगौ मासनि 2 अक्ट'बरावनो मेनेजार सिटआव जइन खालामनो हासिगोन फिसा बेहा जोबोर खाफाल गोनां फिसा ओइ साला सैमा दाखालि नों जोंखौ बुनाया हो ओइ साला सैमा दिनै नोंखौ सोर बासायगोन दाखालि जोंखौ बैसागुआव बुनाया दिनै ओरैनो गवा माइरं जानो गोसो दंना गैया साला सैमा नोंखौ दिनै ओरैनो नागारा हो दिनै साला Çıkart. Öyle bir kovu. Suyma kovu. Ay kadı. आयै नों देहाखौ बाराथार मोनबाय नामा र' आयै आं डाक्टार लायनि नायनाव आइ नों आंनि थाखाय जेबो सिन्था खालामनाङा नाथाय आं रिंदाव फिसाखौसो नाङा आइ नों आंनि थाखाय जेबो सिन्था खालामनाङा
राहा लानाङा आं ओरैबाबो नङा आयै नों मानो बिदि बुङो र' आयै आं डाक्टार लायनि आदा रथलाय आदा मा जाखो माइनाव आदा आंनो रां एसे नांगौमोन आया गोसो जादों माइनाव आंनावथ' दा रां थाइसेबो गैया नोङो सोरनावबा नागिरथ'दो माइनाव आं थांनोसै आदा तात मा जाखो बिदिलाय आदा आंनो फैसा एसे नांथ'गौमोन जोंहा नाया बिराद गोसो जादों आं मुलि बायनो आदा आंनो फैसा एसे हरथ' अननानै आंनो एसे हरथ' ना आदा फैसा मानसि दै बानायाव मा जादों मिथिगौ नोङो मानिबा फैसा खैला खनियाव थाहैनानै फैसा खामायना लाबोनायखौबो हथाफा दै बानायानो जाजोबलांबाय मानिबा फैसा नागिरदों नोंनो हरबा मालाय नों माबोरै फिदिं आंनोलाय आरो नोंथ' आंनि नांगौ जिनिसखौ सुफुंनो हायाना गैया खाट थै बहानि सुनि फैलाबायो बिसोर मालाय उन्दुनायाव डिस्टार्ब साला आइदै मानसिया फैसा गैयिनि मा जादों माबा फैसा आयै आं सफैबाय रिन्दाव फिसा नों सफैबाय आइदै रिन्दाव फिसा बहा थांखो नोंलाय मा सुनि खाफाल जाखो आंनालाय थैनोसै समावबो रिन्दावनि मोखांखौ नुलांना नामा आंलाय आयै माइनाव आइ नों बहा थांखो आयै बिलाय माथो माइनावसो माइनाव रथलाय मा जाखो आयं मा जाखो आंनो फैसा एसे नांथ'गौमोन आयं जोंहा नाया गोसाथार आयं आंनो फैसा एसे हरथ' आयं न' बे रांखौ लानानै नोंमाखौ मोजां नायै दै थां माबा थां आयं थां आयै आं नोंनो नै मुलि लाबोबाय आयै नों जेबो सिन्था नांला आयै आदाबो गैया आं दा सोंनांगौ आयै नों आंखौ मानो हारसिं खालामनांगौ आयै बस माथो बै सिमेन्ट दालांनि खामानिखौ दाब्लायासो मोनलायबायनो साला बे दाब्लायाल' मोनबाय थायो नामा बेफोर गासिबो खामानिखौ खान भाई यस बस मा बुङामोन नोङो रेल साइटिंनि बै लहा थिखोनाय कन्ट्रेक्टखौ माथो दाब्लायासो मोनलायबायनो मा दाब्लायाल' मोनो नामा जों मोना नामा हेलो दाब्ला नोङो कन्ट्राक्टखौ लानो सानदोंब्लाबो जोंनो 150% होनांगोन बुजिबाय नङाब्ला नोंनि जिउहा
गासिबो लकेलनि खामानिखौ नोंल' मोनजोबनो साला रकि नों आंखौ मोजां मोनमारो दा है जाम्बि बायदि बेफोरखौ सोंलाबाय थायो मोजां मोनोथ' नों आंखौ थगायोब्लासो आंलाय मानो थगायनो आं बिदि नङाथ' सयथि नों आंखौ मोजां मोनमारो मोनोलै गडसवेरनि मा कसम आं नोंखौ मोजां मोननानै आंनि गोसो सोलेर सब बावगारजोब्बाय नों आंखौ थगायबासो मानो थगायनोब्रा मानो जाम्बि जाम्बि खोथा होनबाय थायो नोंलाय ओइ देगारा हरलाय Yes! Oi, berboleh. Yes! मा जाखो गेन्द्रा सोरजोंबा फुजा हरलायबाय नामा बसा बोरो गैया बसआ दिल्लीयाव दंहैयो दाब्लाया जोंखौ थगायना मा दाब्लाया जोंखौ थगायलायबाय बेखौ हमनानै गोदोनायाव हाथारनानै दैयाव फोजावना हर जागोन बस र' गेन्द्रा बैसोर सानैया गाला बे साथामा लाना थां अके बस फै गाबोन फै बिमा बिमा मबाइलखौ लाबोनायसाय ओंखामफ्रालाय जागोन ना जायाखै खामानियाव थांनांगौ आहा नों जोंनो फैसा हरनो होननाया आरो थगायखो होदोलै गेन्द्राखौ होदो सैमा नोंसोर मानो साला सैमा सोरखौ थगायनाय बायदि मोनदों आयै बाबायालाय बाबाखौ सोर लांखो आयै बाबायालाय सोर लांखो दाब्ला नों मानसिफोरखौ थगाय नोंनि उदैया देरबाय सोरखौ थगायनाय बायदि मोनदों नोंलाय नोंखौ दिनै जों ओरैनो नागारा नोंनि उदैनि बिबुखौ जों दरनजोबगोन